কাৰণ খিলঞ্জীয়া অসমীয়া মানুহে অসমৰ য'তে ত'তে কাৰ্বি আংলঙতো যাব পাৰিব, বিটিআৰতো আহিব পাৰিব। বড়ো মানুহে, জনজাতীয় মানুহে, অন্য মানুহে, বিটিআৰৰ মানুহে গুৱাহাটীত মাটি কিনিব পাৰে নে নোৱাৰে? পাৰে নহয়। ডিব্ৰুগড়ৰ মানুহে পাৰে নে নোৱাৰে গুৱাহাটীত মাটি কিনিব? লেণ্ড ছাবজেক্টটো ষ্টেট ছাবজেক্ট আৰু 6 শিডিউল এৰিয়াত লেণ্ড ছাবজেক্টটো 6 শিডিউল যি গভৰ্ণমেণ্ট, সেই গভৰ্ণমেণ্টক হস্তান্তৰ কৰা হৈছে। এতিয়া দুটা বিষয়, এটা হ'ল 6 শিডিউল এৰিয়াৰ লেণ্ডৰ তেওঁলোকৰ যিটো ভূমি নীতি আৰু যিটো ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ যিটো নীতি, এইটো ষ্টেট গভৰ্ণমেণ্টৰ নীতি বা চেণ্ট্ৰেল গভৰ্ণমেণ্টৰ নীতি। এতিয়া বিটিআৰত ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকৰ নীতিৰ কথাও কয় আৰু এইফালে 6 শিডিউল এৰিয়াৰ যিটো লেণ্ড পলিচি সেইটো কথাও কয়। দুটাটো নহ'ব, এখন আইনৰ আওতাত আহিব লাগিব। হয় 6 শিডিউল এৰিয়াৰ গভৰ্ণমেণ্ট বা বিটিআৰ প্ৰশাসনৰ আধাৰত এই কথাটো কৰিব লাগিব, নহয় ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকক বিটিআৰৰ বা 6 শিডিউল এৰিয়াৰ পৰা এইটো আমি বেলেগ ধৰণে ইয়াক মানে ট্ৰিট কৰিব লাগিব। এইটো বিथাङা যি বুंदों बे बाथ्राया बेथ' जेनेबा आथिखालनि आयेन मथे जाया आरो बे बेलायाव बिथाङा माखौ साननानै बुंखो आं सानो बबावबा एसे बिथांनि जिथु कनसेप्सन बे मायावबा बिथाङा बोरैबा बुंफ्लांदों ना मोनसेयाव बुंदों, जायखिजाया बेखौथ' आं बुंनो हाला। अदेबानि 6 शिडिउल एरियायाव बायह्रानिफ्राय रावबो माने हा हु बेबायदि बायफैनानै जुगामि बेवहाय बिनि थागिबि जानो हाया। बे दानि माने जिथु संबिजिदारि माने बाथ्रा आरो माने बे बेलायाव दा मोनसे बाथ्रा सोलिबाय थानाया जाहैबाय बिटिसिआव हा हुखौ लानानै बेवहाय मोननै आयेन पेरेलेलि सोलिदों, ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक आरो मोनसेया जाहैबाय बिटिसि हिसाबै गोदानै ट्राइबेलफोरनि थाखाय मोनसे हानि मोनथाय, जेराव सासेबो ट्राइबेल मानसिनि हाखौ गुबुन ट्राइबेल नङै मानसिनो ट्रेन्सफार होनो हाया, माने रावनोबो होनो हाया, माने फाननो हाया बा बायनो मोना होननानै जों जेखौ बुंबाय थायो आरोखि। मोनसेया जाहैबाय जेनेरेलफ्रा, जायफ्रा ट्राइबेल नङा बिसोर गावसिनि गेजेराव हाखौ फाननो आरो बायनो हायो, बेवहाय जेबो गैया। आरो मोनसेया जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव, बेवहाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि बायह्रानि माने ट्राइबेल नङै सुबुंफ्रा ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकनि सिंनि हाखौ बायनो हाया। बे बिटिसि सिङाव दा बे मोननैबो आयेना जानानै दं। दा बेफोरखौ मावनो थांनायाव गोबां खेलि मेलि बायदिसिना जागासिनो दं, जिहेतु गोदान बिटिसि खुंथाया आरोखि बेखौ लानाय, बेफोरखौ लानानै बे बाथ्राफ्रा बारे बारे सिखारलायबाय थानायाव बायदिसिना बाथ्रा बिदिनो बुंलायबाय थानाय जादों जे बिटिसिनि नोगोरारि हिसाबै 2003 मायथाइयाव गोरोबथा बायदियै 2003 मायथाइयाव जायफ्रा दं मायथाइसिम बे मानसिफ्रा बिटिसिनि नोगोरारि आरो नोगोरारि हिसाबै बिसोर बयहाबो हा हुनि मोनथाय दङ। दा बेफोरखौ लानानै खोथाफ्रा सोलिलायबाय थादों आरोखि। दा बिथां दिलीप शइकिया बिथाङा जेखौ बुंदों बियो खुनु ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लकआव खुनु बायह्रानिफ्राय मानसि फैनो हाया आरो 6थि शिडिउल एरियायावबो बायह्रानिफ्राय फैनो हाया। बेखिनि एरियाखौ मोनसे रेस्ट्रिक्टेड एरिया हिसाबै संबिजिरनि गेजेरजों दानानै होनाय जादों आरोखि बे बेलायाव। दा बिथाङा निसय बुंसनदों, आं दाबो मोजाङै मिथिया, बिथांखौ लोगोबो मोनथ'वाखै। बिथांखौ आंबो खबर हरदों इनडाइरेक्टलि जे बेयाव बिथांनि जिथु बुंनाय बे बुंनाया एसे माने माबा जादों, मा होनो, मानसिफोरखौ माने गोनो गोथोआव खोख्लैदों।